दा जोंहानि बारियाव जोङो मैगं खालांनोसै ओमफ्राय दा बेयाव जोङो मा मैगं मोनगोन बेखौ नोंसोरनो खिथिलांनोसै ओमफ्राय भिडिअखौ नोंसोरो नायनो इन्टारेस्ट मोनदोंबा जोबजासे नायलांदो आरो बेयाव जोङो मा मैगं मोनदों बेखौबो नायलांदो एकदम माबाखौ नेचारेल आरो जानि मैगं ओमफ्राय दा जोबजासे नायलांदो मोजां मोनदोंबा दा जोङो काफे मैगं खालामदों आरो नै थाइजौना मोनजोबना दं दा बेखौ जोङो खानानै ओमफ्राय उनाव जासिगोन आरो नै दाबो नै गोमोन इउटुब बारा राथ'वाखै आरो नैयावबो गोमोन सब गोमोन दा जोङो बेखौ हानानै माने हाबोनोसै आं बेखौ दोनथ'नोसै आरो ओमफ्राय बेखौ दोनथायखा गोलाव इसे गाहाय गाहायावनो माबादो आरो गेदेर गेदेर ओमफ्राय नै एफा फिसायानो मोनलायदो माने राखांबाय आरो नै बेखौबो हानोसै आरो बेबो ना दा बेखौबो नै मोननैखौबो आङो हाबावनोसै नै दा गोथां अबेयाबा गोमो अबेयाबा गोथां आरो दा बेयो माने बेफोरो राथ'वासै माने ओमफ्राय र' मोनसे दंबावो आरो मोनसे दंबावो नै औ माय गड नै दा नै जोङो बेयाव मोनबाय आरो बुरजायैनो नै दंबावो इनि सायाव अबे आं मोनसुला आरो बेखौ गनजोंसो जानो नांगौ मा सा एखौबो नै बियो माने रासिगोन आरो नाथाय दा राथ'वाखै गाबोन नाबा समनियाफोर बेफोरो माने रासिगोन ओमफ्राय नैयाव फिसा दंना ओमफ्राय रासिगोनानो आरो नै इथ' दासो जानाय बायदि नै बेखौ माने बारा राथ'वाखै नालाय बेखौ देरनो दोननोसै आरो उनाव गेदेर जागोन ना बेफोरो नै जि टिपु नै फिसा मिडियाम माने गेदेरा नै इदि जादों आरो ना इसोरना एकदम नै इयो देरग्रोगोन ओमफ्राय दा नै बेसे मोनखा जोङो नै बोथिनैयानो जागोन इयो 8टा दं आरो बेयाव 8टा ओमफ्राय गोमोन थाइसेखौबो हाननांगोन रागोन नङाबा ओमफ्राय दा नै जि मोजां हमनोबो मोजां जागोन आरो नै थारायाव माबादों नालाय नै जि मोजां माने गोमोननो नै बबेयाबा गोमोन ओमफ्राय नै माने गोमोनखा आरो नैल' इसे गोथां आरो नै थेवबाबो इसे गेदेर जाबाय नालाय राबाय नालाय बेखौ जोङो खाबाय दा थांफिनसै उनावहाय दा बारा रानाय गैथ'ला काग्राया दा जोङो माने बेलेग मैगंखौ खायनोसै ओमफ्राय बेयावबो फान्थावा थाइथामसो थाइना माने दं आरो हानानै आं लानोसै मोननैल' आरो ओमफ्राय नै जि मोजां सबाइ बिबार जानानै जानाय एकदम आरो माने बुरजा आरो एसे लद्रायहांबायसो नै ओमफ्राय नै खाथियाव आलु फाजा दंखायोनो फिसाथार आरो आगोल गेदेर जायोमोन मानोबा एबार फिसायावनो नैदि माने गोमोन जानाय सोलिलाबायो बैनो मोनसे सोलिदो नै एफा मोजां सोरि आरो ओमफ्राय आलुआ बारा जानो नागिरा आरो थेवबाबो फाग्ला नालाय आलु खायो ओमफ्राय दा बेखौ जोङो लानानै नै ओमफ्राय जोंहानियाव बिफां माने मा होनो रज'दो आरो ओमफ्राय नैयाव आलु गायदो औ बेखौ गायदोसो आरो ओमफ्राय नैयाव आलु बिफां दं बैथिबो दं ओइयाव आलु फिसा बिफां दङ ओमफ्राय
ओमफ्राय नै बिफोरो माने नोंसोरो मिथियाखैबा आं खोथानि बिफोर माने डाटा मैगं होनो आरो बेखौ नै फिन्दिस नङा आरो नै फिन्दि आरो फांसेल'खा आरो नै एकदम माने फांसेल'खा नै ओमफ्राय बिफोरो डाटा गोजा आरो ओमफ्राय माने ओइ साइडथि लाफाबो माबा मा होनोमोन फाथोबो दं आरो गोखा नोंसोर जाफेरदो जानो हागौ ओमफ्राय आरोबाव याव मा बिफांयो जिंखा हा जिंखा बेयाव जिंखा मैगं दं आरो नै जिंखाथ' थायथ'वाखै आरो माला जोबबाय ओमफ्राय नैयाव मोनसे गेदेरथार मोदोमफुल बिफां दं नै आलु फिसा माखाया नै जाफेरनो ओमफ्राय माने मोनफा मोननै मैथाबो दं ओमफ्राय नै लाइ मा गुदिबाय दंबा ओमफ्राय बाथोनबो जाखांबाय नोङो बेयाव बारदा आरो नै माने माबानानै जाबाय जोङो नै फान्थावाबो थाइनै ल'खाथारबाय आरो जेने तेने बायदि आयु सान्दुंआबो दा जोंना माने जोङो खाब'लायासै माथ्र' काक्लेर आरो नैखौल' खाग्रोबाय नै फान्थावाबो थाइनै फिसा नै काक्लेरा गेदेरथार जादों आरो एबार दा जोङो बेखौनो भाजा जानोसै ओमफ्राय नोंसोरो बे भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय गाइस स' नै दा आङो बेखौ माने दा आङो ओंखारलांनोसै आरो नै एकदम माने गेदेरथार जाबाय स' नोंसोरो मोजां माने नोंसोरनो नांगौबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबोरै नुखो जानो काक्लेट गेदेरखौ फान्थावबो जेने तेने थाइनैल' मोनथारदो आरो ओमफ्राय दिनै भिडिअखौ इसेमावनो फोजोबनोसै ओमफ्राय बाय बाय गाइस मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय फान्थावा गोदै होबायनो आं मिथिया आं खननो बाबाय